इउपिपिएल दोलो हिसाबै मोनफ्रोमबो गामियाव जोंनि लरेन्स इस्लारि सारा हाबगासिनो दङ। मोजां मोजां मेसेज, पाब्लिकफ्रा बेखौनो पार्टिखौ सयस खालायनानै सारखौनो एनिहाव देरहाहोगोन होननानै बयबो साखा फारा जाजोब्बाय। इउपिपिएल हिसाबै जोंनि सालाकाटि समस्तियाव इस्लारि सार बायदि अलरेडि एमएलए खा मानसिखौ जोङो केन्डिडेट मोन्दों, जों साबायखर बावनांगोन। केन्डिडेट हिसाबै आरो मानसि हिसाबैबो मानसिया जेनुइनखाय जों लरेन्स इस्लारि सारखौनो सयस खालायनानै देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्राबाय। आरो बे इस्लारि सारा देरहागोना 110% सिय'रखा। जिहेथु नोंथांमोननि बियाबाव सासे गोख्रों दैदेनगिरि दं, बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार बसुमतारी, बिथाङाबो दा गोबां फोसावदिं मेलाव देरहागोननि खोथा बुंगासिनो दं। बिथांनि हालोदा दा माबायदि जाना दं? आं मोनदांनायाव देरहासार सारा न' दाउट मानसिफोरनाव सोरनावबा लोमजानाय, सोरनावबा सारादु, सोरनावबा ओंखाम गोरलै, माबा माबियाव गोदोनिफ्राय हाबबोबाय थायो होननानै बेखौनो राजनिथिक बायदि खालायबोबाय थादोंमोन। रायजोफ्रा बुजियो, खालि सोरबा एसे लोमजानायाव 1000 2000, सोरबा ओंखाम गोरलै जानाय, सोरबा नांगोल जांख्रायाव 1000 2000 होनाया बेयो गावनि भट बेंकखौ आखाइ मुथियाव लानो दोननाय थाखायल'। खिन्थु माबायदि डेभेलप जानांगौ बे 17 बोसोर गाव सालायनायाव बाहाय सालाकाटि समाजाव बेबायदि डेभेलप जानांगौ बायदि जायाखै। बे जोंनि जिजिएम जल जिबन मिसन दैया सालाकाटियाव 40 50 हाजारसो दंमोनदां, दै गरसे मोनलोंबोआखै बे मावनायाव। बेनि थाखा फैसाखौ बिथाङा अलरेडि हारसिङै जाखो ना पार्टियानो जाखो? एगजामपोल होनांगौआथ' बहुद दङ। देरहासारनि कयेकथा भुल मावबोनाय, बिनि खामानि जानांगौ बायदिया मोनफ्रोमबो जायाखै। आं देरहासारनि कयेकथा भुलफोरखौ बुंनांगौबा गोलाव जागोन, आं बिसिम बुंबाय आरो। जिहेथु सालाकाटि बियाबनि रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो नोंथाङा दा? सालाकाटि रायजो राजा हिसाबै आङो जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्टआनो दाखागोनखौ नुहुरखानानै रावजोंबो भुलुरिया गोसो जानानै जानला मेनला ओरै थाङा ओरै थाङा जानायखौ ज्राब दोननानै सरकारा दाखागोनखौ नुहुरखानानै रायजो राजाया बयबो इउपिपिएलखौनो जगदान होनांगौ आरो होफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय मिडियानि गेजेरजों बेनो।